आंहा नखराव बिराद गिदिर बिपद जादों। आहा फिसा हौवा सासेल' नायल' जाल' रावबो गैया। आंनि फिसाया जेबो खामायनो रोङाखैमोन, दाबो फरायगासिनो दंमोन। आं बे फिसानि जिउखौ लाखिनो थाखाय आइ आफा रायजो राजाफोर आं नोंसोरखौ मदद होजानो लुबैदों। दाख्लै थांनाय रबिबाराव आंनि फिसा हौवाया ट्रेक्टर लड लानायजों एक्सिडेन्ट जादों। खर'आव गोब्राबैनो जखम जानानै दङ। आं बे फिसाखौ मा राहायै मोनफिनगोन? आं आइ आफा नोंसोरखौ गोरबोजों गोसोजों खुलुमनानै मदद होजानो लुबैदों। आंनि एकाउन्टआव थाइसेबाबो थाइनैबाबो सोना होबा आं गोजोनगौ। आरो आंहा नखराव जेबो गैया राहा फाननो। आंनि बोराया खामला हाजिरा मावनानै जायो। सोरबा लेंफैबा मावनो थाङो, लेंफैयाबा थायो। गायग्रा हा गैया, बारियाबो बिगासेल'। आं मा राहायै नायनानै फिसाखौ लाखिनो हाबावगोन? दासिमबो हुस गैया। आइ आफाफोर आंनो थाबैनो गोसो गुदुं जानानै आंजों मदद होदो अननानै गावजों गाव। आरो दिनैसिमबो नै जेबो राहाखौनो नुहुरा। आंनि आखाइयावबो आंनि एकाउन्टआवबो थाइसेबो जमा गैया। बोरायनावबो जेबो जमा गैया एकाउन्टआव। दा ओरैनो हाजिरा मावो, ओरैनो जायो। बिब' दङ सासे, हिनजाव सासे हौवा सासे। हिनजावसायाबो मालायनि न'आव हरदोंबाबो थाइसेबो मदद होफैनो हाया आंनो। आइ आफा आंनि थाखाय नोंसोर गोसो गुदुं मदद होदो आइ आफाफोर। आं बेखौनो बुंनानै नोंसोरखौ आइ आफा आं गोरबोजों बावबाय, अननानै हरनांगोन। गोदान सोरां, गोदान मिजिं, गोदान गंसे बुहुम जोंनि आखाइ मुथियाव गियाननि लैथो आवगायलांनो रोजासे सिमा। फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथांनि हामसिन सोलोंथाइनि थाखाय लानानै फैदों गियान स्रोत। गियान स्रोतआ मोनसे डिजिटेल मुगानि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि प्लेटफर्म, जेराव गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंथाइनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगा सिनांगौ गैलिया। मानोना गियान स्रोतआव थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजोंनो लोगोसे आरो गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हागोन। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, बुहुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जादों। इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि बेबस्थाया मोजां नङा। अब्लाबो जिंगा सिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनाया नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। ज्ञान स्रोत शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को, गांव को, शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है। एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा, कहीं से भी और कभी भी। अब सिर्फ सपने नहीं, उसे पूरे करने की काबिलियत भी होगी। तो इंडिया खुलकर सपने देखो, क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल। सक्सेस सबके हाथ।